Julee jana haya rang rupa jengla jiu suki baya kabaliri jengla Julee jana haya rang rupa jengla jiu suki baya kamani खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै आङो दिनै थंफा नुजाबोलायबाय बे जाहैबाय मा नोंथांमोना भिडिअ स्टार्टिं जानायनि सिगां भिडिअआव नुगुरखाबाय बे जाहैबाय मा बर'फोरनि सिनियर आर्टिस्ट बिसोरो सोर बे जाहैबाय मा जायखौ आं पिक्चाराव होबाय थादों बे जाहैबाय मा गुमुर फिल्मनि एक्टर बे सारा दा बे सारा जोंखौ लेंहरबाय जों दिनै सानडे जों दिनै थांगोन बेनाव जों थांनो रेडि जाबाय दा रेडि जानायनि सिगांनो नैबे आं भिडिअखौ बानायनाय जाबाय ओमफ्राय नैबे सासेया जाहैबाय मा बे सासेया जाहैबाय मा नोंथांमोना मिन्थिखायो बे जाहैबाय गितानजलि एक्ट्रेस नङा होमबा गितानजलि एक्ट्रेस जोङो गितानजलि एक्ट्रेस बे मेडामजोंहाय बे आब'जों जोङो कन्टेक्ट जानाय बिराद गोबाव जाबाय मा आब'आ ओरैबायदि न'खरनि माखासे बिराद समस्याफोर प्रब्लेम जानानै दङ जायनि फलाव बियो दिनै समखौ होनो हाया जादों बाट होगोन आब'आ होगोन बियो होनदों सानथामसोनि उनावहाय खबर लाफिनदो होननानै बियो आब'आ होनदों मानोना संसार जाबाय नालाय न'खराव गोबां माखासे समस्याफोर नुजायो आरोना मालाबा सम होनो हायो मालाबा सम होनो हाया मालाबा मानि टेनसन थायो मानिबा माबा मोनसे जायो नङा होमबा स' बिनि थाखायनो बे आब'आ समखौ होनो हादिया आरो बाट होगोन बिथांमोना बे आब'आ साननैसोनि उनाव फन खालामफिनदो फंबाय होननानै बे आब' गितानजलिया बुंहरदों स' जोङो थांनो राजि जानानै दं आरो मानोना नोंथांमोननि हास्थायनाय बायदि जोंनि बे BTRInfostudio इउटुब चेनेलाव नोंथांमोना नुलांबाय थाखागोन आं बेखिनिखौ खावलायबाय आरो जुदि नोंथांमोना जोंनि चेनेलखौ जुदि मोजां मोनोबा नोंथांमोननि आंगो लोगोनोबो शेयार खालामनानै होनो बावनो नाङा शेयार खालामना हो जोंखौ थुलुंगा हो नोंथांमोननि थुलुंगा नोंथांमोननि सासे 1 साबस्क्राइबारानो जोंनि थाखाय बिराद गिदिर थुलुंगा जायो जोङो मावनो थुलुंगा मोनो थारमाने जोङो मावनो माने गोसो गुदुं जायो जोङो बानाय मोना मेंनाय मोना नोंथांमोना मिथिगौ जे जों जे खामानिखौ मावदों बे खामानिखौ जों गोबां माखासे आर्टिस्टफोरखौ लोगो हमनायनि खाथिरावहाय गोबां माखासे एक्सपेन्डिचारफोरबो जायो नङा होमबा थ' नोंथांमोना बेखौ मिथिखागौ न'निफ्राय ओंखारबानो एक्सपेन्डिचार जायो थेवब्लाबो जों बेखौ जेबो सानाखै जोङो समाजनि थाखाय माबा मोनसे कन्ट्रिबिउसन होनो होननानै जों बे खामानिखौ आवगायदों आरो बेबो मोनसे जाहैबाय मा जोंनि जेब्लानाखि जोंनि चेनेला माखासे ग्र' जागोन ग्र' जाखांनायनि उनाव जों सानदों आरोना जोंनि बे इउटुबनिफ्राय जेसेबांनाखि रेभिनिउफोर फैयो बिनि गेजेरावनो माखासे रेभिनिउफोरखौ जोंनि समाजाव माखासे गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनो जों माखासे कन्ट्रिबिउसन होनो होननानै जों आवगायबोदों आरो मेन उद्देश्यआनो जोंना बेसो सोरबा एडमिसन लानो हायाखै जों बिनो माबा मोनसे खालामबाय सोरबा खिताब बायनो हायानो जों बिनो माबा मोनसे होनाय सोरबा गामियाव बा ओनसोलाव बुरि मानसिफोर दङ बिथांमोना ड्रेस बायनो हाला जों बिथांमोननो एसे एनै दान दख'ना बायनानै होनानै माबा मोनसे बायना होनानै जों बिदि दान होनो जोंनि मेन उद्देश्यआनो बे लोगोफोर नोंथांमोना जोंखौ गोरोन्थि साननो जानो हागौ नोंथांमोना नुसिगोन नेक्स्ट टाइमनिफ्राय नुसिगोन जोंखौ जे मा जों सोरनो माबायदि दान होयो नोंथांमोना नुनो मोनसिगोन मानोना जोंनि चेनेला दिनैसिम इसेबां हाइ फाइआव थाङाखै जोङो जि थांखि लानानै मावगोन जों बेखौ साक्सेस खालामनासो गारगोन मिथिबाय दा आरो बिनि गेजेराव बेखौनो जोङो नोंथांनो होनायदों जेसेबांनाखि गोजानाव थाया मानो बै आर्टिस्टफ्रा होमबाबो जों थांगोन आरोना जोंनि पकेटनि जों फैसा खरसा खालामनानैबाबो जों थांगोन खिन्थु जों जेखौ मावनो थाखाय लाखाबाय जों बेखौ जेरैबाबो साक्सेस मावफुंगोन मालाबाबो जों थानाय नङा आरोना नाथाय नैबेयावसो जोङो माला मोनसे आवगायनो हायाबो जानो हागौ मारै होनना बुङोबा सोरबा आर्टिस्टआ जेन'बा केमेरायाव फैनो बायो नङा होमबा ओमफ्राय सोरबा आर्टिस्टआ जाहैबाय बिराद उसुबिदायाव गोलैनानै दं बा सोरबा होनना बुङो नाङा दे आं फैनो लाजियो सोरबा आर्टिस्ट सारमोना बेबायदिबो होनो आरोना दा बिदियाव जोंहाबो एसे उसुबिदा मोनो आरो जोंथ' जर जबरदस्ति खालामा ना जोङो जर जबरदस्ति खालामा जे जों बेखौनो रिकुवेस्ट खालामो जे मा नायगिरि रायजो राजा बिथांमोना जे सारमोनखौ नायनो लुगैदों जे सारमोना गोबाव सम माने सिनेमायाव ओंखारबोबाय ओमफ्राय दिनैसिमबो नोंसोरखौ नुफिनाखिसै स' बिनिखायनो नोंथांमोननि माखासे बाय'ग्राफिखौ मिथिनो लुगैदों होननानै जोङो नोंथांमोन जेरै नोंसोर कमेन्टआव हरो जों बेबायदि बाथ्राखौनो जों आर्टिस्ट सारमोनजों जोङो बे बाथ्राखौ रायलायो आरो ओमफ्राय सारमोना एक्सेप्ट खालामो होमबालाय फैदो दे आं सम दिहुननोसै सम दिहुननानै जेब्लानाखि समखौ होनो हायो अब्ला नोंथांमोनखौ लेंहरगोन अब्ला नोंथांमोना फैबानो जाबाय होननानै बिथांमोना जोंखौ रिकुवेस्ट खालामहरो आरो जोंबो मानियो जोंबो एक्सेप्ट खालामो दा बेनिखायनो आं मोनसेल' गोरोबनाय खावलायदों नोंथांमोना नैबे जोंनि BTRInfostudio इउटुब चेनेलखौ थुलुंगा होबाय थाबानो जाबाय आरो आं खादों दिनै जोङो बरपेटायाव थांगोन बे जाहैबाय गुमुर फिल्मनि एक्टर बियो सारा बरपेटायाव थायो
दा बरपेटायाव मा मावनानै थायो बारा मिथिया खिन्थु जों थांबासो मिथिसिगोन आरो ना जों दिनै सानडे नालाय सानडे खालि जों बेयाव थांसिगोन आरो ओमफ्राय आं मोनसे गोरबोनिफ्राय खावलायदों नै जोङो थारमाने नैबे BTR इनफो स्टुडिअ मेन चेनेल जों बाहाय माखासे बाथ्राफोरखौ जों बाव शेयार खालामनो हाया दा बेनिखायनो जों मोननै साब चेनेल जों खुलिदेरनानै लाबाय लोगोफोर बे जाहैबाय मा BTR इनफो ब्लग्स आं स्क्रिनाव होदों बे BTR इनफो ब्लग्सखौ नोंथांमोना अननानै हायोबा सापर्ट खालाम साबस्क्राइब खालामनानै हो आरो बिनि गेजेराव मोनसे आंनि पार्सनेल मोनसे चेनेल दं बे जाहैबाय मा एभ्रिथिं गियान बे एभ्रिथिं गियान आं स्क्रिनाव होदों बे चेनेलखौ नोंथांमोना अनोबा सापर्ट खालामनो बावनाङा साबस्क्राइब खालामनानै जोंखौ थुलुंगा हो जों जेन' समाजनि थाखाय माबा मोनसे कन्ट्रिबिउसन होनो हायो नामा बिनि थाखाय जों सानदों ओंखायनो अननानै आं खावलायदों नोंथांमोनाबो BTR इनफो ब्लग्सखौ हायोबा सापर्ट खालाम साबस्क्राइब खालामनानै ओमफ्राय जेनोखि मोनसे जाहैबाय मा एभ्रिथिं गियान मोनसे चेनेल बे जाहैबाय आंनि पार्सनेल ब्लग बेखौ लादों पार्सनेल ब्लगथ' होनजाला बे थारमाने आं बाहाय गोबां माखासे नलेजफोर आं शेयार खालामनो होननानै आं फैदों आरोना ओंखायनो नोंथांमोनखौ मिजिंथिदों आरो बे लिंकआ डिसक्रिपसनाव होखाबाय आङो डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोना बे चेनेलखौबो खालामनानै लाबानो जाबाय आरोखि आं बेखौ मिजिंथिदों नोंथांमोननि मोजां सापर्ट मोनलांबाय थागोन आरो नोंथांमोननि मदद थुलुंगा मोननानै जोङो जेसेबांनाखि बर'फोरनि गेजेराव सिनियर आर्टिस्टफोर दङ आरो एबा गोरों गोराफोर दं बिथांमोनखौ जों लोगो हमलांबाय थानो हागोन बिथांमोननिफ्राय जों माखासे आइडियाफोर जों कालेक्सन खालामनानै नलेजफोर कालेक्सन खालामनानै जों नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै होनो हागोन जों बेनिखौ मिजिंथिदों आरो आं मिजिंथिबाय जायफोरनाखि जोंनि भिडिअखौ दिनैसिम नायगासिनो दङ साबस्क्राइब खालामनानै जोंखौ थुलुंगा होबाय लाइक कमेन्ट खालामनानै जोंखौ थुलुंगा होबाय थाबाय बै गेदेमा बिथांमोननिसिम आं बे समाव आं गोरबोनिफ्राय खावलायदों आरो आं आफा इसोरनाव आरज गाबदों जे आफा इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो गाहाम देहा आरो गोग्गो देहा लानानै न'खराव गोजोनै थांना थानो हानायनि माखासे बे लामाखौ इसोरा हरथों आं नोंथांमोननि बयनिबो जानानै आं बे समाव आफा इसोरनि खाथियाव आरज गाबनानै आंनि दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर गोजोन्थों